3 बोसोर पेरालाइज बेरामजों भुगिनांना दं गजेन बर'आ। जायगायावनो खिनाय हासुनायखौ लानानै गजेन बर'आ गोबां भुगिनो गोनां जादों। रां गैयिनि थाखाय गोजौ थाखोनि फाहामथाय लानो हायाखै गजेन बर'आ। पेरालाइज जानानै फाहामथाय मोनो दा थाखा फैसा गैया नांनाया बिराद अभाब आंहा। बे समाव जुदि जोंनि बे बिटिआरनिफ्राय प्रमद बर' सार एसे खहाय मोनोबा बिराद आं धन्यबाद जागोन आंनो जुदि आंनो एसे अनसुंथाइ हरोबा आं बिराद अननाय मोनगोन आं। आगोल आङो एक्साबसोमोन। नंगौ, उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फानेरि बिधानसभा बियाब एबा दानि गोदानै सोदांनाय भेरगाव बिधानसभा बियाब दारगाघाट गामिनि गजेन बर'आ 3 बोसोर पेरालाइसिस बेरामाव गोग्लैना दं। दुखुनांथाव बाथ्रादि रांनि आंखालाव गोजौ थाखोनि फाहामथाय लानो हायैयाव देरा गिजिनि बैसाङानो गजेन बर'नि लोगो जाना दं। बे बैसांनिफ्रायनो पेरालाइज जाना थानाय गजेन बर'नि खिनाय हासुनाय। सोर मिथिनो गजेन बर'नि जिउनि दाहाखौ? मख'नो गोनांदि गजेन बर'आ फरायसा आफादनि सोमावसारनाय समाव केसआव गोग्लैना मोनसे समाव जोबथेसालियाव थाहैनांदोंमोन। दिनै बिथाङा रांनि आंखालाव गोजौ थाखोनि फाहामथाय लानो हायैयाव गावनि न'आवनो जिउजों जुजिगासिनो दं। बिनिखायनो बिथां गजेन बर'आ राहा गोथे जाना फाहामथायनि थाखाय सरकार आरो रायजो राजानिसिम अनसुंथाइ लुबैदों। बिनिखायनो सुबुं अनफावरि गोसो गुदुं रायजो राजाफोरा एकाउन्ट नम्बर 2195396414 आरो IFSC कड CBI 2800004 आव जा हायो थाइसे थाइनै रां अनसुंथाइ हरना गजेन बर'नि बेरामखौ फाहामथाय लानायाव मदद खालामनो हागोन। लोगोसे नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 9864622348 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन। पेरालाइज जानानै खै बोसोर जाखो? 3 बोसोर जाबाय। 3 3 बोसोर बोसोर जाबाय। जाबाय। ओमफ्राय दायो फाहामथाय लायाखै नामा? फाहामथाय मोनो दा थाखा फैसा गैया नांनाया बिराद अभाब आंहा दा। मा बुंगोन दा बे समाव? बे समाव जुदि जोंनि बे बिटिआरनिफ्राय प्रमद बर' सार एसे खहाय मोनोबा बिराद आं धन्यबाद जागोन आंनो जुदि आंनो एसे अनसुंथाइ हरोबा आं बिराद अननाय मोनगोन आं। आगोल आङो एक्साबसोमोन। जेल जानाय दाबो दङ आंनियाव। जेलबो जाखांबाय? जेलबो जाबाय। गबिन्द बसुमतारी दंमोन मोनया। पेरालाइज जानाय समाव नायदोंमोन नोंखौ? गुवाहाटी बे नारायण हस्पिटालाव। फाहामथायनि थाखाय एसे अनसुंथाइ मोनोबा बिराद मोजां। আপোনাৰ স্বামী হয়? হয়। কিমান বছৰ হ'ল এনেকুৱা? 3 বছৰ পুৰা হ'ল। 3 বছৰ হ'ল। 3 বছৰ পুৰা হ'ল। উচ্চ চিকিৎসাৰ কাৰণে তেওঁ ক'তো নিয়া নাই? ক'তো নিছিলো, কিন্তু এতিয়া আৰু নিবা টকা পইচা নাই। কি কৰি চাম, উপায় নাই। উপায় নোহোৱাৰ থলত এতিয়া মানে এনেকুৱা অৱস্থাত পৰি আছো আৰু। খোজকাঢ়িব নোৱাৰে? খোজকাঢ়িব একেবাৰে নোৱাৰে। ইয়াতে পায়খানা, ইয়াতে পেচাব, ইয়াতে খাৱা, চব ইয়াতে। মানে ময়ো বেমাৰী, মোৰো কষ্ট। এতিয়া গাড়ী এখন পালে মানে অলপ বেমাৰটো মানে ভাল আছিল আৰু। এতিয়া প্ৰমোদ বড়ো ছাৰে যদি কিবা অলপ হেল্প কৰে, ছাৰে যদি অলপ হেল্প কৰে ভাল পালো হয়। বিশ্বজিৎ ছাৰে যদি আমাক অলপ হেল্প কৰে তাকে অনুৰোধ কৰিছো। मा बुंगोन नोङो दा? मा लुबैदों नोङो? आंनो दिनै अनसुंथाइ एसे आरो बिकलांगनि गारि गंसे नांगौ आरो। आंहा बिसेसआरिनो प्रमदानो होयो। सोर होयो जोंनि अनसुंथाइ गासैबो बर'आनो जाहाथे। बिदि आंनो जुदि अनसुंथाइ होनो हायोबा आं एसे सोलिफोरनो। दा एसेबो थाबायनो हाया? थाबायनो हालिया। सिगां थाबायनो हादोंमोन आं एसे। हालिया दा बिसिनानिफ्राय थांलिया आरो।